खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी 3 नं क'क्राझार विधानसभा बियाबनि एमएलए सेउलि महिलारि बिथांनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि एबा खामानि होननानै बुंनांगोन। थारैनो नंगौ बे समाव जाय समनिफ्राय क'क्राझार विधानसभा बियाबनि एमएलए महरै बिथाङा रायजो राजाजों सायख'जादों बै समनिफ्रायनो सेउलि महिलारि बिथाङा गोबां रायजो राजानि खामानि मावनायनि बाथ्राया गोसारगासिनो दं। थिग बेबायदिनो फिन आरोबाव एमएलए सेउलि महिलारि बिथांनि बाखनायजाथाव हाबाफारि आरो बे मोजां एबा बाखनायजाथाव हाबाफारियानो जाहैबाय सेउलि महिलारिनि बिथिं बायदियै गोबाव समनिफ्रायनो बेमारजों सैनांनाय उन्दै गथ' सोगोमसार बर'खौ गुवाहाटीनि जिएमसि देहा फाहामसालियाव थिसनहैबाय। मख'नांगोन दि सोगोमसार बर' मुंनि सासे उन्दै गथ'साया गोलाव समनिफ्रायनो बेरामजों भुगिनांनो गोनां जादोंमोन। दुखुथिया नखरा रांखावरिनि आंखालनि थाखाय नांगौ बायदि देहा फाहामथाय होनो हायाखैमोन। नाथाय बे खौरांखौ मिथिनाय लोगो लोगोनो क'क्राझार विधानसभा बियाबनि एमएलए सेउलि महिलारि बिथाङा गोख्रों बिथोन होयो दि जे थाबैनो सोगोमसार बर'खौ एबा उन्दै खुदिया गथ'खौ गुवाहाटीनि देहा फाहामसालियाव एबा जिएमसिएच देहा फाहामसालियाव थिसनहैनांगौ होननानै बे समाव बिथोन होदोंमोन। आरो बिथोन बायदियैनो थाबैनो सेउलि महिलारि बिथांनि मददगिरि बिथांमोना सोगोमसार बर'खौ गुवाहाटीनि जिएमसिएच देहा फाहामसालियाव थिसननाय जायो।